खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गोदान दिल्लीयाव अरबिन्द केजरीवालआ गिबि मन्त्रि बिबानाव समायखिरा लाबाय। बुहुमनां गोबां हादरफोराव कर'ना भाइरासखौ लाना सावरायदों। दरं जिल्लायाव थामथि बर' गोरोबथाखौ बरायदों। मानगोनां प्रमद बर'आ राजखान्थि थिलियाव फैनायखौ लाना गोबां दान्थे बिदान्थे। ISLनि 83 खेलनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 9 फेब्रुवारि खालारखालि गोदान दिल्लीनि एसेम्बलि बिसायख'थिया जाना थांबाय। गाहायै बे बिसायख'थियाव गोबां राजखान्थि हान्जा जेरै आम आदमी पार्टी, BJP, कंग्रेस आरो बायदि आफादा बिसायख'थियाव बाहागो लानाय जादों। गाहायै बे बिसायख'थिनि फिथाइखौ 10 फेब्रुवारियाव होनाय जाबाय। बे बिसायख'थिनि फिथाइयाव आम आदमी पार्टी राजखान्थि हान्जाया थांनाय बोसोरनि बायदि गासै 70 सीटआव सा 62 बिजाथि देरहासार जाना बे खेबावबो सरकार दानाय जायो। गाहायै आम आदमी पार्टी हान्जानि दैदेनगिरि अरबिन्द केजरीवाल बिथाङा 14 फेब्रुवारियाव गिबि मन्त्रि बिबानाव समायखिरा लाबाय। बिजोङाव फोरमायदों दि बे खेबाव आंखौ गावनि फिसा होनना दिल्लीनि रायजोफोरा बे खेबाव आंखौ देरहासार खालामदों। बुहुमनां गोबां हादरफोराव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव महरखौ लाना सावरायदों। कर'ना भाइरासआव चीन हादरजों लोगोसे गोबां हादरफोराव गिलु-बालु महर मोन्दों। सुलुनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम सा 1500निबो बारा सुबुङा जिउ गोमाबाय। सुलु मोनबावदों दि बे भाइरासआ भारत हादरावबो साग्लोबफैबाय। बे भाइरासखौ होबथानो थाखाय चीन हादरनिफ्राय फैनो नागिरनाय इ-भिसा होनायखौ बन्द खालामना होनाय जादों। आसामनि दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सान फालिथाय। 15 फेब्रुवारि खालारखालि आसामनि दाब दाब जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय सानखौ गाजा-गोमजायै फालिदों। बे गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै बिजनी दख'रा आबसुनि 53थि गायसनथाय सानखौ बड'सा हाउसआव गाजा-गोमजायै फालिदों। फिरफिलाखौ बिरहोदों बिजनी आन्चलिक आबसुनि आफादगिरि एवस्रां बसुमतारिया। बे गोथार सानावनो मिरु एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव आबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'नि अनजालि बिसि आरो आंगो फिसाज्लाया मुंख्लंफोरनो बिबार बावो। रादाबखौ दैथायहरदों बिजनीनिफ्राय कनिन बसुमतारि। खुलुमबाय आं सुजुमा बर'। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजखान्थि थिलियाव फैनायखौ लाना गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे खालामलायदों। गाहायै दानि बिटिआरनि जानो गोनां बिसायख'थियाव गाहाय आगु राजखान्थि हान्जा BPFनि गाहाय मानगोनां हाग्रामा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ राजखान्थि थिलियाव बरायदों आरो बुंदों बे खेबनि बिसायख'थियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ फेजेननायानो BPF हान्जानि गाहाय थांखि होनना फोरमायदों। फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर'खौ बयबो राजखान्थि थिलियाव फैनायखौ लाना बरायनाय नुनो मोननाय जादों। 14 फेब्रुवारि खालारखालि दरं जिल्लानि मंगलदै गायलां देंगियाव बर'नि थामथि गोरोबथाखौ गाजा-गोमजायै रायजोफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौ लाना बरायनाय जादों। गाहाय बे बराय फोरबो फालिनाय खौसेथि बर' सुबुंनि आफादनि आफादगिरि मिहिसर बसुमतारि, गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे मेलाव आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिया गोबां मान गोनां बिबुंथि लायो। फारसेथिं बे बराय फोरबोखौ गुवाहाटी UBPOनि गोख्रों दैदेननायाव बे बराय फोरबोखौ गाजा-गोमजायै गुवाहाटीनि चन्द्रपाड़ाव फालिनाय जादों। बे फोरबोआव गाहाय आलासि महरै नुजाथिहैदों सेन्ट्रेल UBPOनि नेहाथारि धिजेन बसुमतारि बिथाङा बे फोरबोआव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होदों। 15 फेब्रुवारि खालारखालि क'च्चिनि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव केरेला ब्लास्टार FCनि हेंथायै बेंगालर FCजों 83थि खेला जाना थांबाय। गाहाय बे खेबनि खेलाव केरेला ब्लास्टार FCआ केरेला ब्लास्टार FCखौ 2-1 गलाव देरहासार जायो। बे खेबनि खेलाव हिर' अफ दा मेचखौ बार्टल'मेउआ मोननो हायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।